मोनसे दुखुनांथाव खौरां बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय खारायमुरा गामिनि प्रदीप बसुमतारीनि आंगो अनसुलि बिसि सनायस्रि बसुमतारीया थांनाय दानथामसोनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। दायो गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। फोरमायहरनाय बादिब्ला नखराव जा एसे रां दंमोन गासैबो बेमार नायनायावनो खरसा थांजोबबाय। नाथाय देहाया दासिम मोजां फारसे फैयैलाय फाहामथायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। नखरा जोबोद गोरिब नाख्रेब जानायलाय फाहामथायनि थाखाय रां दिहुननो हानाय राहा गैलिया। बेनिखायनो सनायस्रि बसुमतारीनि फाहामथायनि थाखाय फिसाय प्रदीप बसुमतारीया रायजो राजानियाव आखाइ खबजबनानै जा एसे हायो रांनि अनसुंथाइ हांख्रायहरदों। बेनिखायनो नोंथांमोना जा एसे हायो रांनि मदद हरनो थाखाय IFSC SBIN 0005243 एकाउन्ट 3645377209 बेयाव दैथायहरनो हागोन। नङाब्ला आबुं मिथिग्रोनो थाखाय 8812965912 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।